हेलो फ्रेंड्स बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै फिन बेरायफुंजानो फैफिननाय जाबाय आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोननो दान्दिसे सावरायनो आं दिनै बरपेटा माने पाठशालानि खोलाहानि खेत्री गामिनि सासे प्रडिउसारजों सावरायगोन बिथाङा बिजनेसमेन नाथाय सावथुनखौ जोबोद मोजां मोनो आरो बर' हारिमुखौबो जोबोद मोजां मोनो ओंखायनो बिथाङा दिनैसिम मोननैयानो जाबाय होननानै बुंजायो गिबि मोनसेयाव बिथाङा प्रबिन गयारीजों लोगो नांना खालामदोंमोन ओइबार बिथाङा हारसिंनो खालामदो बिनि थाखाय साबायखर बावनांगोन बिथांखौ दा बिथाङा बहा दं आं बिथांखौ नागिरगोन आरो बिथांजों सावरायगोन आरो बे सावरायनायखौ आं नोंथांमोननो नुहोगोन नाथाय खोथाया जाहैबाय मा खेत्रीनि एबा पाठशाला एरियानि आंखौ मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो आंनि इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे जाथि बंस' बयनोबो शेयार खालामना होदो बिदिब्ला दान्दिसेनिखौ आङो फनेन बे फंबायजों सावरायनि नोंथांमोना दान्दिसेनिथ' बे समावनो नोंथांमोना साबस्क्राइब खालाम दै फनेन नांबाय हेलो बे जोंहा बे खेत्रीनि फनेनाव नांहैबायना फनेन होननायनाव नामा नोंनिया मामोन आं बावलायलांबाय अ फनन ओमफ्राय टाइटेला फनन बर' खेत्री नङा होमबा गामिया ना गुबुन नाम आंनिया पाठशाला बेथुआ खेत्री एलेकायाव गोलैयो नामा समस्थिया ना पाटासारकुसि पाटासारकुसियाव गोलैयो भेटुआसो न आच्छा आङो आंनि इउट्यूब चेनेलनिफ्राय नोंनिसिम अननाय आरो साबायखर बावनाय जाहरबाय थैंक यू गोजोन्थों औ आच्छा नोंथ' थांनाय बोसोरावबो प्रबिन गयारीनि फिल्माव एसे सहाय खालामदोंमोन खोमा निश्चय ना एसे नङा आं गासैखौबो सहाय खालामदों आंनो नांगौ मुभियाव थारमाने अल टटेल प्रडिउस खालामजोबदों आङो थांनाय बोसोराव आच्छा अल टटेल नोङो खालामदो आरोखि प्रडिउस खालामजोबदों आङो एइबारबो नोङो सिनेमा प्रडाक्सन खालामदो नङा होमबा एबार आं माने निजेनो एबार एनडि प्रडाक्सन दिहुनदो एनडि एनडि एमबि एम नङा एन एनबि एनबि मा होननाय जायो बे नबनिता बर' फिल्म प्रडाक्सन माने नोङो फिसाजोनि मुङाव खुलिदों आरोखि फिसाजोनि मुङाव नोंना फिसाजोआ मोसानोबो गोरों न आच्छा नोंनि फिल्मनि मुङा मा ओइबार ना थुलुंगा बे थुलुंगायाव डाइरेक्शन केमेरामेन एडिटर बेफोरखौ सोर खालामदो बुंग्रोना होलाय रायजोफोरनि थाखाय डाइरेक्टरबो खालामदो गणेश बर' गुवाहाटि स्क्रिप्ट राइटारा जाबाय तिजु बर'दो आरो रबिन्द्र बसुमतारी आरो केमेरा प्रबिन बर' मखानि इयो जाबाय सुबनखातानि प्रबिन बर' बेथ' माबा खानाय गोलावा आरो फिल्मा एडिटिं सोर एडिटिंखौ खालामदों जिउखुंगुर ओमफ्राय मेथाइखौ सोर रोजाबदों मेथाइखौ रोजाबदों गीताश्री आरो शंकर करिय'ग्राफा सोर खालामदों करिय'ग्राफारखौ खालामदों मुभिखौ खालामदों गणेश बर'आ बेखौथ' मिथिबाय मेथाइखौ करिय'ग्राफ खालामनाया मेथाइखौ खालामदों नाइस्रां करिय'ग्राफखौ आच्छा जाबाय माने मोजाङानो दं आरो टेकनिकेलिबो मानसिफोरा टेकनिकेलिबो दङ गासैबो दङ आच्छा ओमफ्राय एक्टिंखौ सोर खालामदों एक्टिंखौ खालामदों मेन लिकाव सिमां सैनारि हिर'आव आरो प्रियंका लाहारि हिर'इनाव बिनि लोगोसे दोङो बिलनाव दोङो मेन्देला आदा मेन्देला
लाइथुन अनसाय औ बायदि बायदि बिदिनो दोङो ओमफ्राय आंनि जेबो दोङो माने कननबराबो दंखायो नोंबो एक्टिं खालामदो बेनिफ्राय उन्दैनि रल खालामदो आंनि फिसाजो नबदिता बर' बे बेसेबां बोसोर जाखो बे नानिया जाबाय दा 15 बोसोर 14 बोसोरानि दे ओमफ्राय आरो सोर दं ओमफ्राय मेन हिर'इन हिर'नि उन्दै रल बानायदो आंनि फिसाला फटकन बर'आ आरो हिर'इननि उन्दै रलखौ बानायदो प्रियंका बर' बे बहानि बेयो जों गामिनिनो बेनिफ्राय एक्टरनि बिमा बिफा जादों ब्रजेन बर' आरो निरिबिलि रामसियारि बेनिफ्राय एक्ट्रिसनि बिमा बिफानि रल बानायदों परित बर' बसुमतारी आरो बिमानि नामखौ आं बावगारबाय एक्सुवेलि गोसोआव गैया आङो दे बेखिनियानो आच्छा नोङो नै दा नोंसिनाथ' माबा जाबायना रिलिज होबाय रिलिज होबाय दासिम बहा गाबाय नामा बहाबा जों रिलिज होनायनिफ्राय गाबोन फार्स्ट टाइम गासिगोन 30 तारिखै बिजनि मंगलियामाव गाबोन माने गाबोन मा तारिख 30 तारिख गाबोन 30 तारिख गाबोन गासिगोन बेनिफ्राय बिदिनो दुर्गा फुजायाव दोङो बरबरि बागानपारा बेनिफ्राय रुपहि बेनिफ्राय चिरांथिया दोङो सान्तिपुर आमदेखा बायदि बायदि बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव दोङो मथा-मथि 30तासो जाना दं जोंहा पेन्डेला नै दा फाइनाल बुकिंआ 30तासो जाना दं आरो जागासिनो लासै लासै जागासिनो लोखि फुजानिफ्राय फैबाय दोङो लोखि फुजानिया फिक्स जाथ'वाखैनो जेनेबा इसोरो दुर्गा फुजानि खेदाय खालामनासो लोखि फुजानिखौ फिक्स खालामगोन आच्छा थिग दं आच्छा गाबोन रिलिज जासिगोन गाबोन बबेहाय होनदोंमोन गाबोन रिलिज नङा रिलिजखौ जों 25 तारिखैनो होबाय 25 सेप्तेम्बरावनो गाबोन श' दोङो बहा होनदोंमोन बे बिजनि मंगलिया बिदिब्ला आङो आंनिफ्रायबो बिजनिनि मंगलिया खाथिनि सिनेमा अनफावरि रायजो राजाफोरखौ बे थुलुंगा फिल्मखौ नायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय ओमफ्राय दा जिखिनि माबा उद्बोधन जाबायथ' रिलिज होबाय नालाय ओरैनो रायजोफोरा माबायसा बुंदों फिल्मखौ रायजोफोरनि कमेन्टआवथ' बरिया मोनदों जोङो बहुत हेल्प मोनदों रायजोनिफ्राय सापर्ट खालामदों रायजोफोरा मोजां मोनदों होनदों गासैबो बिदिनो आरो मोजां मोननायखौ मोजां मोनदों गासैबो मोजां मोनजोबदों मेदाघाटआव फैदोंमोनथ' मेदाघाटनि पाब्लिकफोर माने रायजोफोरा जोंनो मोजां कमेन्टखौ होदों आरो बेहाय माने ट्रेजेडि एक्सन दोङो कमेडि कमेडियानबो दोङो एसे एनै रमान्टिक दोङो बिदिनो बायदि बायदि गासैबो दोङो आरो एसे अके माने गासिबो दंजोबो आरोखि गासिबो दङ बिदिब्ला मोजाङानो जागोन रिजाल्टआ रिजाल्टखौथ' दा जोङो फार्स्ट रिलिज होजेननायावनो मोजाङानो मोनदों जों कमेन्टखौ रायजोफोरनिफ्राय ओरैनो जोङो बुं बिदिनो जों माने रायजोफोरनि फारसे आरज गाबो जे जोंखौ बेबायदिनो अनसायबाय थाथों माने এইবার माने नायग्राफोराबो नायदों ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो गाबाय दं नोङो आं दा बर्थमान 20खौ जों बुङो बुंनाया एसे एनै माबा मोनसे खमबो जायो आरो जेनेबा जायखिजाया 15सोआ थायो जेबायाव 15 फार्स्टआव दाना 15 थायो आरो 15,000सोआ थायो आच्छा जायखिजाया नों ओरैनो बेसेसेबां खरस खालामा एबारनियाथ' 10 लाखआनो जोंनिया खरसाया बाजेटआ 10 लाखबाथ' नोंनो 100तानि सायाव नांगौ पेन्डेला मा होनदों 100तानि बारा जानांगौ श'फोरा 150सो जाहैगोन निश्चय जानुवारिहालागै 150 जायोबा एसे लाब थाहैगोन आरोखि 2.5 लाख 3 लाख ओरैहाय माबा मोनसे जेनेबा आङो लाबखौ ओरैबायदि नागिरखायाखै आं माने कालसारखौ मोजां मोनो नालाय कालसारनि थाखाय माने फेग्रामोन नालाय बेनिखायनो आं माने लाब लस होनाया आरो
माने कालसारखौल' फोथांना लाखिनो नागिरदों। आजा नोंथ' बिजनेसमेन नंगौ नङा होमबा? औ नै दा बेलेग बेलेग बिजनेसबो दं नोंहा आगोलथ' नोङो अमासो फानोमोन नङा होमबा? अमा फार्म दंमोन ओमफ्राय दा अमा अमा फार्म दखानबो जाखायो अमा बेदरबो फानो आङो। थेवबो नोङो थेवब्लाबो नोङो मानो सिनेमा खालामनो गोसो जाखो? बेथ' आंहा उन्दैनिफ्रायनो कालसारनि फारसे एसे माने गोसो दंखायोमोन। न'खरनि फारसे हायैनि थाखाय आङो थाथ'नो गोनां जादों जेब्ला फिसाजो जोनोम जादों। फिसाजो जोनोम जाखांनाय 5 बोसोरनि उनाव फिसाजोआबो कालसारनि लाइनाव मोननायखाय आङो माने कालसारनि लोगोसे नानिखौ लाखिनाय बाजैनो आंबो माने कालसारखौ फोथांनो होननानै फोथांनो होननानै बेहाय ओरै जगाजग जानाय माने जेनेबा खालामनाय जादों आरो। नोंबो बारसोमफाफिनबाय। बिनि थाखाय नोंनिसिम साबायखर बावहरबाय नोङो सासे बिजनेसमेन जानानै दि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बाहागो लानो नागिरदों सासे दावहारु हिसाबै बिनि थाखाय आं नोंनिसिम साबायखर बावहरबाय। थेंक इउ गोजोननाय थाबाय। थ' बिदिब्ला नोंनि थांनाय खरसाफोरा फैफिनथों रायजोफोरा सिनेमाखौ नायथों आरो कमिटिफोराबो लांथों बेखौनो आङो आसा खालामनानै जों सानैनि दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय फंबाय दै। नेक्स्ट बानायबावदो बे फैसा मोनबाथाय। नेक्स्ट बानायफिनदो मोजांनो दे। बेस्ट अफ लाक दे। पाठशालानि भेटुवानि बिथाङा गिबियाव अमा दानोमोन बिनि उनाव अमा हलसेल ओरैहाय खालामबाय फार्मबो खालामबाय नै दा बायदिसिना बिजनेस दं बिथांनि फिसाजोआबो मोसानो रोंगौखा थेवब्लाबो बिथाङा सासे बिजनेसमेन जानानैबो बर' हारिमुखौ सिबिनो बावाखै बिनि थाखाय बे फंबायखौ साबायखर बावहरनांगोन जा फनन बर'खौ आंबो खुलुमनाय बावहरबाय लोगोसे नोंथांमोनखौबो बे सिनेमाखौ नायनानै बिथांनि थांनाय खरसाखिनिखौ थुब्रायना हरनो थाखाय गंग्लाय खावलायनाय जाबाय। जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि